नि थाखाय सरकार दाखांनायनि उनाव 32 नं भेरगाव समस्ति एबा भेरगाव डेभेलपमेन्ट भेरगाव ब्लकनि सेथि बोसोरारि जुथुमाया नैबे पुरनि भेरगावनि गेलेग्रा फोथाराव दिनै जागासिनो दङ। थान्दै मेल सोलिगासिनो दङ आरो बे थान्दै मेलाव गासै 14टा प्राइमारि एबा 14टा VCDC निफ्राय जोंनि पार्टिनि मावथिफ्रा गोख्रोङैनो बाहागो लादों आरो बे थान्दै मेलखौ जोंनि UPPL नि लेङाइ आफादगिरि कातिराम बर' बिथाङा बेखेवनानै गालांबाय आरो गाबोन 3 फेब्रुवारि खालाराव एखे जायगायावनो भेरगाव जिल्ला UPPL नि 3थि बोसोरारि जुथुमाया जागोन आरो फुंबिलि समाव थान्दै मेल आरो बिनि उनाव गेवलां मेल दङ जेराव BTC नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द बसुमतारी बिथां जोंहा EM राकेश ब्रह्म EM डक्टर नीलुत स्वर्गियारी आरो थान्दै मेलाव बेखेवगिरि महरै UPPL नि जेनेरेल सेक्रेटारि एडमिनिस्ट्रेटिभ राजु नार्जारी बिथाङा बाहागो लाफैगोन आरो जों गाबोननि गेवलां मेलाव जों आसा खालामदों 10,000सो जोंनि पार्टिनि वार्कार्स लोगोसे रायजो राजा बिथांमोना बाहागो लागोन जों बेखौ मिजिंथिदों। बेथ' अडिट माने जिखिना जोंहा BTC आव थांनाय समनि एबा बिथांमोननि समनि जि सरकार बे सरकारनि समाव मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टआव जिखिनि लायबिलिटिस एबा दाहार खालामनानै गालांबाय बे खालामनानै गालांनाय दाहारखौ जों निटकन मोनसे बिबो एजेन्सि बियो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बिथांमोनखौ जोङो फाइलखौ परीक्षा खालामनो होदोंमोन। परीक्षा खालामनानै बिथांमोना जि मोनदों बेखौ दाखिल खालामदों आरो बेखौ अफिसियेल खालामनांगौब्ला अफिसियेलाव जों दैथायहरबानो जायो नाथाय बिथांमोना अफिसियेल नङाब्लाबो मोनसे एजेन्सियानो नायनायाव जिखौ नुदों बेखौनो बिथांमोना फोरमायदों आरो माखासे फाइल जों नुदों जायफोर आसनिया फाइलाव कमप्लिट जाबाय होननानै देखायदों आरो बेयाव रावबो ठिकादारा खिन्थु बिल क्लेम खालामाखै आरो माखासे फाइल दङ जेराव माने खामानिया कमप्लिट जाबाय हेन्डिं अभार टेकिं अभारबो जायाखै आरो माखासे खामानि दङ फाइलाव माने जायफोर स्किमनि फैसाया खावसेनिबो बांसिन जोब्बाय खिन्थु स्किम हिसाबै जिखिनि मावफुंजानांगौ बिदि मावफुंजानायखौ नुवाखै दा बेबायदि कारापसन खालामनाय बा बिदि बेआइनि माखासे फैसाखौ इरेगुलार खालामनाय बेखौ बे निटकननि जि फाइल नायबिजिरनाय बे फाइल नायबिजिरनायनि गेजेरजों जोङो नुनो मोनदों। दा बिथाङा बेखिनि बाथ्राखौ बुंदोंब्लाबो बियो गणतन्त्रखौ गाहाय खालामनाय होननाय बे बाथ्राया अजुक्ति खारन जोङो बेखौ गभर्नमेन्टआव हरोब्लानो बेयो गभर्नमेन्टनि जायो दा जायखौ माने नायथावना बेखौसो नायदों जोङो दा मोनसे प्रजेक्टखौ जों नुनानै सोमोनांदों जाय प्रजेक्टखौ 30 फेब्रुवारियाव एडमिनिस्ट्रेटिभ एप्रुभेल होदों 30 फेब्रुवारियावनो टेन्डार होदों 30 फेब्रुवारियावनो सेंसन अर्डार होदों आरो 30 फेब्रुवारियावनो बिल दिहुननाय बे फाइलाव जों नुदों नाथाय बुहुमावनो जों मोनथियो 30 खालारहालागै फेब्रुवारि दाना माब्लाबाबो थाया लिप इयार जायोब्ला 29 खालार थायो नाथाय 30 खालार माब्लाबाबो थाया दा बेबायदि गोबां अनियमखौ जोङो बा निटकना फाइलखौ नायबिजिरनायनि उनाव जोङो नुदों दा बेखौ जोङो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जि अडिटर जेनेरेल दङ बिथांमोननो जों दाखिल खालामोब्लानो बियो अफिसियेल जागोन दा बिथांमोना निटकना आनअफिसियेल बेखौ होनाया गणतन्त्रखौ माने अपमान खालामनाय जादों होनना बुंनाया बिथांमोननि जास्ट ओरैनो माने मा बुंगोन मा बागोन जिहेथु लामा गैया प्रुफआ जिहेथु दङ आरो सोमोनांथाव बाथ्रा बाव गोबां फाइलआ दायो पुलिसनि खाथियाव दङ आरो गोबां फाइलखौनो कर्मचारि बिखयाफ्रा हाखोमानानै दोनदों बेखौबो जोंनि मानगोनां सिबआ थाबैनो दिहुननानै होनो थाखाय खावलायदों। इतिमध्य जोंहा मानगोनां बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बे माउन्टेनियारिंनि जि ट्रेनिं हाबाफारि सानद'नि थाखाय जानो गोनां क'क्राझारनि दांदुफुर हाजोआव बेखौ बेखेवना होबाय आरो 60निबो बांसिन गेलेगिरि एबा ट्रेनिं लागिरि बिथांमोना बाहागो लाफैबाय आरो आङो दान्दिसे उनाव थांगासिनो दङ आरो बेयो मोनसे जोंनि मोजां हाबाफारि आरो जोंनि स्पर्ट्सआ एबार एडभान्सारखौ जों लागोन हाजो गाखोनाय पेराग्लाइडिं राफ्टिं माने दैमायाव नाव जावनाय
बायदिसिना जोङो एडभान्सार स्पर्ट्सखौ एबारनि बाजेटनिफ्राय जोङो स्पर्ट्स डिपार्टमेन्टआव जोङो BTCCनि बेवहाय जोङो थिसननो नागिरदों आरो बिदिनो जोङो जोंनि बिटिआर ओनसोलनि गासिबो गेलेगिरि बिथांमोनखौ जोङो खाबु होनो नागिरदों आरो मोनसे खोथाखौ आं फोसावबावनो लुबैदों जोंहा फेब्रुवारि दाननि जोबनायथिं भेरगाव साब डिभिजनाव बिटिआरनि वुमेन स्पर्ट्स मिट बिटिआर इन्डिजिनियास केम्प बेखौ जोङो खनसेयावनो खालामनो नागिरदों आरोबाव मोनसे जायगायावनो जोङो कालचारेल एक्सचेन्ज प्रग्राम बेखौबो जोङो बे मोनसे जायगायावनो जों एखे खालारावनो जों खालामनो थाखाय इतिमध्य जों कमिटि मोनसे दाबाय आरो बे खामानिया सोलिगासिनो दं।